गोबाव जाबाय नामा बिखि? गोबाव जाबायथ' आरो मानोथो इसेबां गोबाव जाया। माबाहाय आइया ओंखाम ओंख्रि संनानै फैनो होनायखाय थाब ओंखारबोनो हायासै आङो। नोंनाबाथाय खालि बिदिल'खा। जोंहा हिनजाव मानसि नालाय ओंखारबोनो होनबा ओंखारबोनो हाया। नोंबो हिनजाव जाबासो मिथिगौमोन दा हिनजावफोरना माबायदि खामानि थायो। दे जाबाय दे खाथियाव फैदो। हा मानोथो लिंहरामोन? माबालै सना आइ आफाया हाबाखौ देग्लाय लाथ'नांला होननासो बुंफिनबाय। हा मानो? माथोलाय नोंनो बुंदोंमोन आइ आफाया राजि जाखाबाय होनना। नंगौमोनलै सना नंनायालाय, नाथाय देग्लाय बैसागोआव अखायानो बारा हानायखाय बोथोरानो गाज्रिखाय आइ आफाया मोजां हाबा खुंनो हानाय नङा होननानै बादासो खालामथ'फिनबाय। नङाब्लालाय देग्लायनो लांगोन होननानै आइ आफायाबो राजि जाखाथारबायमोन। सानखादोंमोन आं दे दाबो जेबो नंला, हाबा गिदिरसो जानो गोसोखा आंबो। दाथ' बोथोर गाज्रिजों हाबाखौ मोजां खालामनो हानाय नंखाया। नाथाय दैज्लाङाव माइ गायनानै मोखां गोसोम जाब्ला खिन्थु नांगौ महर गैला होननानै गारनो मोननाय नङा दै। आं बिदि मानसि नङालै सना, बिदि बुंनानै बावगारनो हायो नामा आं नोंखौ? सना नङा, बिदि बुंनानै बावगारनांगौब्ला हले दरजा जोखावनानैब्लाबो नोंनि न'आव हाबना थाहैगोन आं हले। बिदिब्लाथ' हामथारबायसो, अब्लासो आइ आफाया बादा होनो हानाय नङा। मिनिनाय नङा बेयाव। थ' थांनोसै, दा न'आवसो रायजालायगोन आंहा बांद्राय गोबाव जायोबा। थुदो होमब्लालाय।